खुंगा 37थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्लानि जि दिनैनि गिबि हाबाफारि बायदियै जोंना गेट बेखेवनाय दंमोन। बेयो इतिमध्य जानानै थांबाय। ओमफ्राय गाहाय सायनासालि बेबो जोंना जोबनानै थांबाय आरो बेजों लोगोसेनो डाइनिं हल बेखेवनाय बेबो जोबनानै थांबाय। बिथां आलासिमोना फैनानै दिनै बेखेवनानै होबाय। दा जोंनि हाबाफारि बायदियै दा दं जोंहा दसे समनि उनाव जिल्लानि जिहेथु थान्दैमेल जिरायगोन बेहाय डेलिगेट बिथांमोनाबो सफैखाजोबना दंखायो। दसे समनि उनाव जागायगोन। बेनिफ्राय जिहेथु गाबोननि मोनसे हाबाफारि जिहेथु अपेन सेसन दं, बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा आनन्द दैमारि साराबो बाहागो लागोन बे हाबाफारियाव। लोगोसेनो जोंनि BKWCनि चिफ मानगोनां मेहिनेस्वर साराबो जोंहा बाहागो लागोन। बेनिखायनो आं गासै रायजो राजा बिथांमोनखौ बे मेडियानि गेजेरजोंनो जाहाथे गाबोननि हाबाफारियाव गासैखौबो बाहागो लानो थाखाय आं बानजाय आफादनि जानानै खावलायबाय। बेसेबांसो सुबुंफोरा जमा जागोन होननानै सानो? ओरैनो सुबुं हिसाबै जोंनाव धेमाजि नैबे दख'रायाव एसे खम सुबुङा, खम हिसाबैबाबो जोङो 2000नि बांसिन सुबुं गेदारिंनि थाखाय जोङो खामानि मावबाय दं। बिथांमोना जिहेथु बाहागो लागोन आं बेखौ मिजिंथिनाय दं। लोगोसेनो गासै माबाखौनो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं बानजाय आफादनि जानानै खावलायबाय। रायजो राजानिफ्राय माबायदि मदद मोनदों नोंथांमोना आरसि हिसाबै? ओरैनो जों रायजो राजा बिथांमोननिफ्राय खोब मोजां पजिटिभ मोनसे हेफाजाब मोनदों। जिहेथु जोंना गोबांथार गोरों गोरा बिथांमोनाबो जोंखौ बोसोन होदों, माखासे पजिटिभलि बाथ्रा बुंनानै बे माबाखौ खुंनायाव जोंखौ हेफाजाब होदों।